जनहादारनफोरनि खाथियाव सों जे नोंथांमोना फैबाय थानाय काउन्सिल इलेक्शनाव भटखौ सोरनो होगोन नोंथांमोना बुंगोन बिथांमोना बुंगोन जे रन्जन दैमारिनि मोखांखौ नायनानै अनजलि दैमारिनि मोखांखौ नायनानै जोङो APBनो भट होगोन। बेयाव दि हारिमु होनो नै दा APBनि गोदान जे राजखान्थि हान्जायाव बिबान मोननाय हनुक दैमारि जे बे आदानिफ्राय जे APBआ मा थांखि लानानै एबा मा मावलांगोन जे बे हनुक आदानिफ्राय नोंथांमोना खोनानो मोनगोन आरो बेफोरबायदियासो जेनेबा हारिनि सानग्रा बेस्ट लिडार बुङो। अब्ला रायजोफोर बे APBआ मा रोखोम मावनो लागोन एबा मा रोखोम मावलांगोन एबा फैगोन जे BTC बिसायख'थियाव मानाव गेदेर अनजालि दैमारि आरो रन्जन दैमारि बे सारनि जे मोखांखौ नायनानै निस्सय रायजो राजाफ्रा भट होगोन। मा बुंदों खोनासंनानै लाग्रो। आरो आइनथु गुग्रुबनानै आखाइ खबजबनानै रायजो राजानिफ्राय आं आशीर्बाद नागिरदों। दिनै आंनो जि बिबानखौ होदों गिदिर मोनसे बिबान आरो बे बिबानखौ लानानै हारिखौ सिबिनो थाखाय आं आगबारिगोन आरो जोङो गावनि पकेटनि थाखाय गावनि लाबालाबनि थाखाय राजनिति पार्टि जोङो गठन खालामाखै। हारिखौ सिबिनो समाजखौ सिबिनो रायजोखौ सिबिनो थाखाय जोङो पार्टि गठन खालामदों। थांनाय समफोराव आखायाव हाथियार लानानै NDFBआ संग्राम खालामबाय। बेखिनि समायावबो जोङो रायजो राजाखौ सिबिबोदोंमोन आरो दिनै पार्मानेन्टलि बैखिनि समायाव जों जिबायदि रायजो राजाखौ सिबिबोनांगौमोन बेबायदिहै जोङो हायाखैब्लाबो दिनैनि तारिखाव राजनिति पावारखौ लानानै जोङो पार्मानेन्टलि बर' हारिनि गेजेराव बा BTC ओनसोलाव थानाय गासैबो हारि हारिसा जि 26टा जाति जनगोष्ठीफोर दङ मोनफ्रोमबो हारि हारिसाफोरनि खामानि मावनो थाखाय जों ओंखारदों। उदालगुरि जिल्ला हिसाबै जोंहा मोनबा समस्ति दङ। बे मोनबा समस्तिनि बिथोराव जों मोनबायावबो देरहागोन। जोङो बेयाव पुरा रेडि जानानै दङ आरो जों मोनबायावबो देरहासार जानो हागोन फैबाय थानाय BTC इलेक्शनाव। आरो बिनि फोरमाना दिनैबो खोन्थादों जे मोनसे जिल्ला कमिटि दानायाव मोनसे जिल्ला आफादाव 300निबो बांसिन दिनै बिबानगिरि रेकर्ड जे कुनु मोनसे पार्टिया मोनसे जिल्ला आफाद दानायाव 300निबो बांसिन बिबानगिरिफोरखौ लानानै बेबायदि जिल्ला आफाद दाफुंनायखौ जों नुफेराखै। जारिमिनाव गैया। नाथाय दिनै उदालगुरिया जारिमिन सोरजिदों जे 300निबो बांसिन मेम्बार्सफोरखौ पर्टफलिय'फोरखौ होनानै APBआ उदालगुरि जिल्ला कमिटिखौ दाफुंदों आरो बे जिल्ला कमिटि दाफुंनायावनो बिभिन्न ओनसोलनिफ्राय रायजो राजाफ्रा फैनानै जोंखौ आशीर्बाद होनो फैदों आरो जोंखौ आशीर्बाद होदों आरो दिनै रायजो राजाफ्रा जोंखौ नेनानै दङ। दिनै गायनाय फुनायनि दिन दैज्लां बोथोर गोबां मानसिफ्रा फैनो गोसोमोन। जों बेबायदि सुबिदा होनो हायाब्लाबो बिथांमोना गावबा गावनो सुबिदा खालामनानै फैगौमोन। नाथाय गोबाङा गायनाय फुनायाव बेस्थ' जाना थानायनि थाखाय फैनो हायाखै। जोंनो फनाव खोन्थाहरदों जे जोंनि गामिनिफ्राय बा आङो नोंथांमोननि नैबे मेलाव थांनो हानाय नंलिया जे आंखौ निमाहा होगोन नाथाय आं नोंथांमोनजों दङ। बेबायदि गोबां दङ आरो दिनै आं नोंथांमोन मिडिया पार्सनफोरखौ खावलायगोन नोंथांमोना गामि ओनसोलफोराव थांनानै जनहादारनफोरनि खाथियाव सों जे नोंथांमोना फैबाय थानाय काउन्सिल इलेक्शनाव भटखौ सोरनो होगोन नोंथांमोना बुंगोन बिथांमोना बुंगोन जे रन्जन दैमारिनि मोखांखौ नायनानै अनजलि दैमारिनि मोखांखौ नायनानै जोङो APBनो भट होगोन आरो फैबाय थानाय काउन्सिल इलेक्शनाव APB पार्टिखौ जों देरहाहोगोन होननानै नोंथांमोना गावनि खोमाजों खोनागोन। नोंथांमोना थां हाबि थां आं नोंथांमोनखौ खावलायगोन। राजखान्थिनि गेजेरजों खामानि मावनो गोबां पेन्डिं जानानै दङ जोंनि ओनसोलाव। जोंहा BTC सुक्तिनि गेजेरजों जोंहा BTCआ 39टा डिपार्टमेन्ट 39टा डिपार्टमेन्टफोरखौ मोन्दोंमोन। नाथाय बे 22टा बोसोराव जायानो सरकार सलायलाङाखै मानो जोंनि मेगनजों जोङो नुदों मोनसेल' डिपार्टमेन्टआ एक्टिभै खामानि मावो बेनो जाबाय PWD र'ड्स एन्ड बिल्डिं। दिनै शिक्षा बिभागाबो बिल्डिं एबा बबेबा स्कुलनि कालार फुननाय थिं पात सोलायनाय PWD बिल्डिंआव बबेबा एग्रिकालसार डिपार्टमेन्टआबो दुब्लियाव थांनाय लामा बानायनाय PWD र'ड्सआव खालि थिखा
बा अनलि पिडब्लिउडि रोड्स एन्ड बिल्डिंखौल' जोङो खामानि मावनाय नुयो बाखि 38टा डिपार्टमेन्टआ उन्दुसोनानै थायो जायनि थाखाय जोंनि समाजा दिनै नोरजिया जानानै दङ बिकलंग जानानै दङ सोलोंसा बा फरायसा फरायसुलिफोरा हिक्षा मोननो दिनै लाब खालामनो हायाखै जेब्ला आं एलपि स्कुलाव फरायोमोन उखुमा नारानिमोन स्टुडेन्टस दङमोन नाथाय बै आं एलपि स्कुलाव थांनाय एलपि स्कुला दिनैनि तारिखाव कालारफुल मोनसे पाक्कानि न' जाबाय बिल्डिं जाबाय इलेक्ट्रिसिटि फेननि सिङाव थानाय छात्र छात्रीफ्रा फरायनो हानाय जाबाय नाथाय दिनैनि तारिखाव बै एलपि स्कुलाव 6 जननिफ्राय 7 जन स्टुडेन्ट मानो जादों मानोना जों अनलि रोड्स एन्ड बिल्डिंआव खामानि मावदों बै छात्रफोरनि लेखायाव मा दङ दिनै जों नोजोर बोआखै थिग बेबायदिनो जोङो मावनो गोनां गोबां खामानि दं आबादारिफोरनि खेथ्रआव दिनै जोङो नुदों गोबां आबादारिफोरा गावनि प्राप्यनिफ्राय बन्चित जानायखौ जों नुदों गोबां आबादारिफोरा दिनै फानलु आबाद खालामदों हलसेल मार्केटाव बिथांमोना 20 टाकायाव फाननो गोनां जादों एखे फानलुखौनो जुदि जों अदालगुरि बाजाराव बायोब्ला फुवा 30 टाका 40 टाकायाव जों बायनाङो 160 टाका केजियाव जोङो बायनाङो नाथाय गायग्राया बेसेबां मोनो मात्र 20 टाका 20 रांल' मोनो नाथाय लाबखौ सोर जादों दिनैनि तारिखाव समान सम उन्नयना माखौ बुङो दिनैनि तारिखाव दिनै बिथांमोना जुदि आबाद मावदोंब्ला मार्केटाव जुदि फानलुआ 100 टाका केजि थांदोंब्ला अन्तत गायग्राया 60 टाका मोननांगौमोन बिनि एरेन्जमेन्टखौ सोर होनांगौ गभर्नमेन्टआ होनांगौ बिनि एरेन्जमेन्टखौ गभर्नमेन्टआ होनांगौ कारन जोंहा मार्केटिं डिपार्टमेन्ट दङ एग्रिकालचार डिपार्टमेन्ट दङ दिनै बन्चित जोंनि खेतियकफोरा दिनै बेफोरखौनो मावनो थाखाय जोङो फैदों बेराफारसेथिं जोङो नुदों जोंनि आइजोफोरखौ जेब्लानोखि इलेक्सन खाथि सफैयो बिथांमोननो राजनेताफ्रा सेल्फ हेल्प ग्रुपआव फैसा होयो सोरनोबा बोरमा फिसा होयो अमा फिसा होयो बुरखायनानै लाङो नाथाय दिनैनि तारिखाव जोङो नुदों जे जोंनि आसामनि जि अबस्था बे अबस्था गत्तै भारत बर्षनि भितरावनो जोंनि आसामाव गथ' जन्मआव हाइस्ट आइजोफोर थैयो जिउ दान होनो गोनां जायो आइजोफ्रा दिनै बै पार्टिफ्रा हसाके आइजोफोरखौ अनग्रामोनब्ला जोंहा बिटिसिआव मोनबाल' जिल्ला 6टा साब डिभिजन बेफोराव हस्पिटाला दंखायो बेफोराव जुदि गायन' आरो चाइल्ड स्पेसियलिस्टखौ होयोमोनब्ला जोंनि बिमाफ्रा बै सरकारि हस्पिटालावनो गथ' जन्म होगौमोन आरो बिथांमोना गथ' जन्म होनो गिनाय नङामोन दिनैनि तारिखाव आइजोफोरखौ अकल भट बायनो थाखाय सेल्फ हेल्प ग्रुपआव फैसा होनायखौ नुदों हसाके अननायखौ जों नुवाखै सन्मान होनायखौ जों नुवाखै बेनिखाय फैबाय थानाय समाव बेबायदि आइजोफोरखौबो जोङो सन्मान होनो नागिरदों जे छात्र छात्रीफोराबो जेन फैबाय थानाय समाव हिक्षा लाभ खालामनो हायो दिनै जोंनि पृथिबिया ग्लबेलाइजेसन जाबाय टेक्न'लजिया फैबाय नाथाय जोंनि लेखाफ्रा दिनै मा अबस्था जानानै दङ दिनै MA BA BCom BSc पास जानायनि उनावबो जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा साख्रि मोनैनि थाखाय बेकार जानानै दङ MA BA BCom BSc पास खालामखांनायनि उनावबो डकुमेन्टस लायै लायै साख्रि नागिरनो गोनां जादों मानोना जोंखौ अकल साख्रि मावनो थाखायल' हिक्षाखौ जोङो स्कुल कलेजाव मोनदों टेक्न'लजिखौ जोङो मोनाखै जि हिक्षाखौ मोनोब्ला जोङो गावनि आथिङाव गाव गसंनानै थांनानै थानो हागोन बुहुमनि बिखायाव मानसि बायदि बेबायदि जोङो हिक्षाखौ मोनाखै दिनै बेफोरखौ मावनो थाखाय जों फैदों रन्जन दैमारि आरो अनजलि दैमारिनि थाखाय रायजोआव भट होगोन रायजोनाव रन्जन दैमारिया मेन इस्यु जागोन नामा मेन इस्यु हिसाबै आं जिखिनि बाथ्राखौ बुंबाय जे 39टा डिपार्टमेन्टनि भितराव 38टा डिपार्टमेन्टखौल' 38टा डिपार्टमेन्टआ उन्दुनानै थायो मोनसेल' डिपार्टमेन्टआ खामानि मावो बे 38टा डिपार्टमेन्टखौ एक्टिभलि खामानि मावहैनायानो जोंनि इस्यु जागोन लोगोसे रन्जन दैमारि सारखौ जेलनिफ्राय सख'नांगौआबो जोंनि दायित्व जोङो बिथांखौबो सख'नो थाखाय नाजागोन जोंहा जि इउनाइटेड फराम अफ एक्स NDFB होनना बुंनाय जथाय मोनसे आफाद दङ थांनाय 2 बोसोर सिगांनिफ्रायनो जोङो सेस्था सलायबोगासिनो दङ जोङो दिल्लीयाव गोबां खेब रायज्लायदों NIA केसखौ स्टेटआव हरनो थाखाय एपिल खालामबोदों जोंनि एपिलखौ खोनासंनानै सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ जोंनि एपिलखौ खोनासंनानै स्टेट गभर्नमेन्टआव NIA खौ हरदों आरो जेब्लानोखि NIA केसखौ स्टेटआव सफायदों जोङो स्टेट लेभेलाव एपिल खालामदों जे नोंथांमोना अननानै BTR सान्ति सुक्तिखौ सन्मान होनानै जे नोंथांमोना NIA केसखौ डिस्ट्रिक्ट
कर्टआव हरनांगौ जों एपिल खालामदों आरो बिथांमोना जोंनि एपिलखौ नाजावनानै दिनैनि तारिखआव डिस्ट्रिक्ट कर्टआव हरदों आरोबाव जोङो डिस्ट्रिक्ट कर्टआव जेब्लानोखि केसफोरा सफैदों जों एपिल खालामदों जे बिथांमोनखौ बेल होनांगौ दिनै जों बेल मोनगासिनो दङ आरो रन्जन दैमारि सारनि खेथ्रआवबो जोङो सुप्रिम कर्टआव फाइट खालामगासिनो दङ फैबाय थानाय दानसे दाननैनि उनाव जोङो बेल हियारिं मोनगोन आखाबादि जोङो रायजो राजाया जोंदों दोङो जेन जोङो फैबाय थानाय समाव रन्जन दैमारिखौ उदां अख्राङाव लाबोनो हागोन बे जोंनि आखाबादि एपिबि हिसाबै बिटिसिआव गाव हारसिंनो खुंथाय सरकाराव फैनो हागोन जोङो इलेक्सनखौ माबायदि गेलेगोन दिनैनि तारिखआव जोङो टेबोलाव जिरायाखै फैबाय थानाय समाव जोंहा सेन्ट्रेल कमिटि दङ डिस्ट्रिक्ट कमिटि दङ ब्लक कमिटि प्राइमारि कमिटि दङ साफ्रोमनिबो अपिनियन लानानै मोनसे टेबोलाव जिरायनानै जोङो इलेक्सनखौ माबायदि बाहागो लागोन माबायदि गेलेगोन जों आगबारिगोन नोंथाङाबो जुदि जायोब्ला गेलेनो थाखाय साखाफारा बेयो पार्टिनि खोथा पार्टिया जुदि टिकेट होयोब्ला पार्टिनि खोथा रायजो राजाया जुदि खावलायोब्ला आं गावगाय बेक्तिगत भाबै आं रेडि नङा जे बिटिसि बिसायख'थि बे बिसायख'थियाव गामि गामि थां बा बबेबा ग्रासरुट लेभेल हादानाव थां एपिबि बेबायदि बुङो बे जे दि हारिमु आदा बेनि बुंनायाबो क्लियारैनो जादों फैगोन जे बिटिसि बिसायख'थियाव रायजो राजाया जेन दानि सरखारखौ माखासे गोबाङैनो मोजां मोनला एपिबि राजखान्थि हान्जाखौ जोंनि माखासे सिमां आरो मिजिं आरो जे मानाव गेदेर रन्जन दैमारि सार बेनि मोखांखौ नायनानैनो बेनि बख'नांगौ एबा बेनि जे जोंनि बर' हारिनि थाखाय सैनांनायखौ नायनानैनो बेखौ बख'नो आसायैनो रायजो राजाया गोबां एपिबि हान्जायाव भट होगोन अब्ला रायजोफोर नोंथांमोनहाबो अनजालि दैमारि आरो रन्जन दैमारि सारमोननि जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म जे बिसिनाव साननाया रन्जन दैमारि आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिसोरनि साननाया एखेमोन नन भाइलेन्सजों दावहा नांनो थाखाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ स्ट्रागोल खालामदों आरो आर्मसजों दावहा नांनो थाखाय रन्जन दैमारि सारा दावहा नांदों नाथाय बड'लेण्डनि थाखाय मोनसेयानोमोन अब्ला बिनिखायनो फैगोन जे बिटिसि बिसायख'थि बे बिटिसि बिसायख'थियाव निस्सय रायजो राजाफ्रा एपिबि राजखान्थि हान्जायाव हेफाजाब खालामगोन बेखौनो बयबो रायजो राजाया दा जे हनुक दैमारि जे आदा गोदानै बिबान मोननाय बिनि बुंनाया क्लियारैनो जादों फैगोन जे बिटिसि बिसायख'थियाव नोंथांमोना भट होनानै एपिबि राजखान्थि हान्जायाव भट होनानै देरहाहोगोन ना अब्ला रायजोफोर नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों हेफाजाब खोन्थाहरदो आरो जायफ्रा चेनेलाव गोदान आंनि जेके मोसाहारि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय।